सिलबान अन्थाइ बान्दो शिव सनातन बाथौ मन्दिराव दिनै पुर्णिमानि तिथियाव गुबुन गुबुन देब देबीनि फुल प्रसादजों फुजा होनाय जादों लोगोसे जयग एबा आहुति होनाय जायो आरो खेराइ फोरबो फालियो। कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय सिलबान अन्थाइ बान्दो शिव सनातन बाथौ मन्दिराव सानथामनि हाबाफारि लानानै गिबि खेबनि थाखाय खेराइ फोरबो खुंफुंदों। नंगौ, बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ दिनैसिम फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो सानथामनि हाबाफारिजों गिबि खेबनि थाखाय सिलबान अन्थाइ बान्दो शिव सनातन मन्दिराव देग्लायनिफ्राय गिबि खेब खेराइ फोरबो खुंफुंदों। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे सावरायमेलबो लानाय जायो, जेराव बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रताप कुमार ब्रह्म आरो बे मन्दिर कमिटिनि गाहाय आफादगिरि बिरेश ब्रह्म आरो नेहाथारि रत्नेश्वर ब्रह्मजों लोगोसे गोबां इसोर सिबियारि रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै मेहेरगोनां खालामफैयो। अबसे बियो जोंनि जोङो बे मन्दिराव जों आफादाव थानायनिफ्राय जों बे फोरबोखौ खालामाखैमोन। बियो दिनैसो गिबि खेब सेथि खेब बे खेराइ। मानो होनोब्ला जोङो बे ओनसोलबासिनि सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिरखौ जोंनाव मोनसे बासरिक फुजा दङ। सैत्र मासनि 15 थारिखआव जायो बियो। दा जों बाहाय बोसोराव खनसे गिदिर साननै बा सानथामनि मोनसे हाबाफारिजों जों बे जयग'खौ खुंफुङो। दा बेयो दिनैनि बे हाबाफारिया जाहैबाय थांनाय जेठ मासनिफ्राय शिब बाथौ ब्रह्म धर्म जे मोनसे आफाद दङ, बे आफादफ्रा जोंनाव फैदों। जोंनाव फैनानै जोंनि बे मन्दिराव आसन बिफैदों जे गावसिनि थानसालिखौ फसंनो थाखाय। जों होनदों फैदों, मोजां जादों। बे मोनसे बर' माहारिनि गोजामसिन धोरोम बिदि हिसाबै जों बिथांमोननो जायगा होदों। दा बिथांमोना बे जायगायाव बिथांमोननि जे फुजा पार्बन दैलि फुजा पार्बन होयै होयै मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारिजों बे खेराइ फोरबोखौ लादों। मैया जायगा फोथारनायनि जयग' होबाय। ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो मोनथामसिम जयग' होनाय जाबाय। मोनसे जाहैबाय बिमा बिश्वहरि, जायखौ जोङो मनसा होनना बुङो। नेक्स्टआव जाहैबाय आफा गणेशनि उनाव नैबे जाहैबाय बेखौ होनो बिसोर गृह, थारमाने सर्बमंगल मोनसे फुजा आरोखि। बे बिश्व शान्तिनि थाखायबो जाबाय। दा बेजोंनो बिथांमोना दिनैनि हाबाफारिया मोनसे दंबावो जग्ग। बे जग्ग होखांनायनि उनाव लास्ट जग्ग मोनसे दंबावो, बेनिफ्रायसो मोनाबिलियाव खेराइ जागोन। दा बाहाय जोङो मावदोंब्लाबो एसेबां मानि जों हायाखै, खारन जोंनि एलेकानि रायजो राजाफ्रा बांद्राय उत्साहित नङा जे बाहाय माबा मोनसे गोथार थानसालि बिदि हयथ' बांसिन मानसिया दासिमबो मोन्दांथि मोनाखै। दा ओंखायनो जोङो अनेक बोसोरबार जों खालामबोबाय आरो जायगानि ओनसोलखौबो जों हांख्रायहरो जाहाथे बे मन्दिरा जोंनि बे पर्बतजरानि गेजेराव मोनसे सनानि मन्दिर जायो, जों बेखौ हास्थायो। दा बेनिखायनो जोङो नेरा नेफेरा नाजागासिनो दं। दा दिनैहाय बे नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे जोंनि नैबे सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिरा जाहाथे जोंनि दानि सरखारनिफ्राय बोरैबाफोर खायस्लायैबाबो बा गोथौयैबाबो नायसननानै जाहाथे मन्दिरनि नामाव अनुदान हरो। बेखौनो आङो दिनैनि बे बिटिआर सरखारखौ मन्दिर तरफनिफ्राय दुंब्रुदै आं खावलायो जाहाथे बिथांमोनहा जोंनो बे मन्दिर लुनाय हान्था मेला, मानो होनोबा बे हान्था मेला बिराद जोंना प्रब्लेम। अखा हानाय लोगो लोगो बे मन्दिराव फैनो हायै अनेकबार जाबाय। गोजान गोजाननि जात्रिफोर फैब्लाबो गारि सफैया। दा ओंखायनो बेहाय जोंना मन्दिराव मानसिया खम जायो आरोखि। नङाबा मन्दिर हिसाबै आरो मोनसे जाग्रित हिसाबै अनेक जात्रिफ्रा दाबो फैयो, खिन्थु दैज्लाङाव बिराद प्रब्लेम जायो लामानि थाखाय आरोखि। गासैबो चेनेलनि गेजेरजों जोङो दिनैनि बे सिलबान अन्थाइ बान्दो धामाव जोङो जुग जुग जुगान्त बिदिनो थुक थाक जोंनि माखासे बुजिस्लाबै मिथिस्लाबैजों जोङो बे जायगाखौ सिसेल महाराजनि अननायाव जों मोनदोंमोन। दा बेजोंनो जोङो लोब्बा लानानै एथ' दिनाव
मिथिया हसियायैबाबो जायगाखौ बेंनानै फुजा पार्बन होबोनानै सोलिबोदों। दा दिनै नैबे शिब सनातन बाथौ आइ बुरबारिनि मददजों जोङो थांनाय जेठ मासनिफ्रायनो दिनै बे मन्दिरखौ एसे साब सिखोन हिसाबै सोलिबोबाय थाबाय। दा बिथांमोननि सहाय सखिजता गेजेरजों दिनै जोंनि बे सिलभान अन्थाइ बान्दोआव सानथामनि हाबाफारि लानानै जों जग्य होनाय हाबाफारि आरो लोगोसे खेराइ फुजा होनो नागिरदों दा मोनायाव। खोथाया जाहैबाय मोनदांस'यै मिथियैखाय जोङो खेराइखौ नि गेजेरजों मिथिनो लुगैनानै जों बेखौ दिनै फुजा होनाय जादों। दा जग्यनि बेलाया जों मैयाबो जग्य होदों। दिनैहायनिखौ गिबियाव बिमा बिसहरिनि नामाव होबाय। नैबे सेकेन्ड बाराव जोङो आफा गनेशनि नामाव बै साहानि इसिं अखं न'मा न' हाबनायनि होबाय। नैबे दानिया जोङो राष्ट्रिय फुजा समग्र बेखौ जों होनाय जादों। दा बे जोंनि जुनिल' नंला, सारा जोंनि बे बर' हारिनि ओनसोलनि जानानै बर' समाजनि जानानै जोङो बेखौ बे जग्यखौ होनाय जाबाय आरो। दा सोलिलांबाय थानो जों नाजालांगोन जथेस्थ' हानायखिनिखौ जोङो। दा बिदिनो थुक थाक आइ आफानि गरसे गरनै सहाय सखिताजों जों सोलिबोबाय थादों। बे रोखोमनि सोलिनानै दंथ'यो। बाव फैनाया बाक्सा आरो चिरां, ओमफ्राय जोंनि माने गसाइगाव, जोंनि पर्बजरानि दाब दाब हालामनि बंसिजरा, काजिगाव, राङामाटि, सिंमारि, बलं, बेफोरबायदि रोखोमनि जोंनाव दं। दा बिथांमोननि सहाय सखिताजों जोंनि बे सानथामनि हाबाफारिया सोलिबाय थादों। नैबे जयग'नि गेजेरजों बा नैबे खेराइ फोरबोनि गेजेरजों बर' माहारिनि सान्थि गोजोननि थाखाय नोंथांमोना आर'ज गाबखादों नामा? औ, जथेस्थ' जोङो बर' माहारिनि बे जथेस्थ' जेंना जेंगोना जोङो दानि बे आन्दलनखारि बिथां रन्जन दैमारिमोननि आरो बिसिनि केडार जथ' जेल जानानै थानाय, दा बेखौ गिबियाव जोंहा आइ बुरबारिमोनहा फुजारिफ्रा गाबख'ना दोनखाबाय जाहाथे बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हायो। जों बेखौ बयबो कामना खालामनानै आफा इसोरनाव आर'ज गाबनाय थादों। नोंथांमोननि निउस चेनेलखौ रोजा रोजा साबायखर जोंनि दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ ओलोंगि धोरोम हान्जानिफ्राय। मानो होनोबा नोंथांमोनहा दिनै बेसेबांबा बेकवार्ड जायगायाव फैनानै खौरां लाफैदों, बिनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। आंनि मुङा जाहैबाय बिष्णु कुमार ब्रह्म। आङो बे दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ धोरोमनि सिङावनो थानाय पानिजानि महामुनि बाथौ आश्रमनि आफादगिरि। दा दिनै जोंहा बे सिलभान अन्थाइ बान्दोआव जे बोसोरनि खेराइ फुजा, बे खेराइ फुजाखौ खुंफुंनायाव आंखौ लिंहरनायलाय आं दिनै बेहाय नुजाफैनाय जादों। जोंनि खेराइ होनायनि मेन उद्देस्यआनो जाहैबाय माने जोंहा दैज्लां बोथोराव जे मावै दाङै माइ गायो, बिदिनो बिराद आबाद मावो, अनेकथा आबाद मावो। दा बेफोरबायदि आबादखौ थिखोनानै दिनै जोङो मेसें बोथोराव गावनि गाव न'आव गनजायनानै लानानै बा थिखोनानै लानानै जेरेखम संसार जायो, थिग बिदिनो जोंबो मोनसे आश्रम हिसाबै बाहाय सिलभान अन्थाइ बान्दोआव रायजो राजानि समग्र एरियानि मानसिफोरखौ लाफानानै मोनसे खेराइ फुजाखौ जोङो फालन खालामनाय जादों आरो देग्लाय फार्स्ट टाइम, गिबि खेब। बिदिनो जोङो बोसोरफ्रोमबो फालन खालामलांबाय थागोन। फैगोन बोसोराव देग्लायनिफ्राय साबसिन हामसिन गाजा गोमजायै खुंलांनो जों सेस्था खालामो हानायखिनिखौ। जोंनि धोरोमा माने गोदो गोदाय आबै आबौमोननि जुगनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे एंगार हायै बर' हारिनि बाथौ धोरोम। दा जोंनि मेन गुरुनि कुल गुरु, आसल गुरुआ जाहैबाय रुंसारि जालांनाय रुंसारि नेपाल चन्द्र ब्रह्मचारि। बिथांनिफ्राय दिनै फैयै फैयै जेरै फोरलां बाबाजिमोन, बिथांमोननि शिष्य हिसाबै दङमोन जोंहा रुंसारि जालांनाय दिनेन्द्र बसुमतारी। दा बिथांमोननि बोसोन निति नियमखौ लानानै जोङो दिनै माने नैबेखिनि अबस्थासिम जोङो बे दुलाराय शिब सनातन ब्रह्म बाथौ धोरोमखौ माने बोजबनानै दङ आरो।
नोंथांमोननि खेराइ फोरबोआ सानबेसेनि हाबाफारि लायो? जोङो बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारि लानाय जादों। थांनाय मैयानिफ्राय आरम्भ। मैया सानसे थांबाय, दा दिनै फुल सानसे दङ आरो गाबोन जोबथि सान जागोन।